Advanced safety มาเบะ Pepeți-o mabra E tu Pirakai gila Be ओंखारला सिङाव थावनो हागौ फाग्ला पुलिस खालामना खावोलै बेरेखौ हैदु बेरे खावदों बेरे Advanced safety Biri जाग्राफ्रा लाइन दं बिरि जाग्राफ्रा सेकेन्ड सेफ्टिनि थाखाय माबे Pepeți-o mabra E tu होनांबायमोन नुवाखै मानसिया माबायदियाव दङ नोगोर फाग्ला दान्दाखौ बोखारबायमोन बयबो खामावबाय दाना जा नै बाथामखौल' गिनांगौ बाथामखौल' बोरै पेपार माबानांगौलै जिगिस लाखानांगौमोन जिगुर गोजा दंहायनो जाजोबोमोन खामानिया माथो बिमा दं माथो गैलायानो गैला सिरिजोब्बाय बिमाया गाहायाव सिरिजोब्बाय नै लाद्रा सिरिजोब्बाय गाहायाव नायलाय गाहायाव गोलैजोब्बाय गाहायाव जोबसै बैथिं बिसिनायाव नाखाया दाजेबो आंनिबाथ' दंहायनो बिदि नङा थैनायखौसो हादों बेखौ फैनाय नङा 2 मिनिटल' नांगौ हामा अरजाबो अरा गाहायाव थानाया मोजांसो जादों बैयो गैला गाहायाव गोलैजोब्बायबा गाहायाव गोलैजोब्बाय गाहायाव सावलाय नङा गाहायाव मोनसे सावथारग्रा बानायबावनांगौ सावथारग्रा ग्रहबानो लागायगोन आरो बुंना बोखाराखै दा बाव गैखाला नों गाहायखौ सावनाय बायदिखौ बै गोजौआव दं हनै आरो बै मासे फाग्ला जाबायलै बै बिरगासिनो दं बिथिंनोमोन गैलालै खिन्थु सौग्रावबानो जोगोन आरो गैला गैला गाहायखौल' सावदो गाहायावबो थालालै है थैखाजोबखानायसो दहायनो थैखाजोबबाय लागाव मोनबाय नै आयौ नै खलबसे गैयालै दङ आरो बैल'लै फिसाल'